बर' मिडियामनि फरायसालि बर' बिजोंनि फरायसालिफ्राव थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ जोंनो नांगौ बड' मिडियामनि फरायसालि थोजासे फोरोंगिरि थिसननांगौ गसाइगाव जिल्ला BPF दल हिसाबै আজি যেটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্স ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্সত নতুন বডি ফৰ্মেশ্যন হোৱাৰ কথা আছিল যেন আগত যিখিনি পুৰাণা আছিল সবে থাকিছে ভালে ভালে কাম কৰি আছে আৰু গসাইগাঁও জিলা হিচাপে আগন্তুক যেটো BTC নিৰ্বাচন এই নিৰ্বাচনত কেনেকৈ ভাগ ল'ব লাগে কি ইস্যু লৈ পেলাই ৰাইজৰ মাজত যাব এইবিলাক গোটেই কথা আলোচনা হৈছে ভাল হৈছে মই শুনি পেলাই ভাল লাগিছে ডেলিগেটত অন্তত যথেষ্ট মানুহ হৈছে গসাইগাঁও জিলা হিচাপে 5টা সমষ্টি আছে 5টাৰ ভিতৰত 4টাটো আমি পামেই আমাৰ যিখিনি ডেলিগেটসকলৰ যিটো ৰিপৰ্ট বা আমাৰ দলৰ কৰ্মীসকলে মোক যিখিনি ৰিপৰ্ট দিছে বা মোক যিখিনি জনাই দিছে বা মই যিখিনি ইনপুট পাইছে মুঠতে গসাইগাঁও জিলা হিচাপে 5টা সমষ্টিৰ ভিতৰত 4টাটো কনফাৰ্ম এই বেছি দিন নাই নিৰ্বাচন হ'ব মই যিমান দূৰ জানো অতি সোনকালে হ'ব নিৰ্বাচনটো 25তে আৰু 25ত চৰকাৰ আহিলে আমি কি কাম কৰিম সেইবিলাক গোটেই কথাটো আগন্তুক যেটো আমাৰ 20 আৰু 21 তাৰিখত যেটো সেন্ট্রাল BPF দলৰ যেটো ট্ৰাইনিয়েল কনফাৰেন্স হ'ব ইয়াত গোটেই কথাবিলাক আলোচনা কৰি ডিসিশন ল'ব কথা হইতে দেখা গৈছে যে আপোনাৰ গসাইগাঁও জিলা সমিতিৰ অন্তৰ্গত গুমা সমষ্টিত কিন্তু দেখা গৈছে এটা অন্তকন্দলৰ সৃষ্টি হৈছে এইবিলাক সব দলত থাকে এইবিলাক সব দলত হয় কংগ্ৰেছতো হয় বিজেপিতো হয় ইউপিপিলতো হয় এজিপিতো হয় সব দলতে এইবিলাক থাকে অলপ চলপ হয়ে কোনো দলে এনেকুৱা ক্লিন একো গণ্ডগোল নোহোৱাকৈ কোনো দলে আজিৰ দিনত যোৱাটো মই দেখিবলৈ পোৱা নাই মুঠতে সব দলত থাকে এইবিলাক অলপ চলপ হয়ে তৰ্ক বিতৰ্ক হয় দেখা গৈছে যে বৰ্তমান বিজেপিয়ে গুমা সমষ্টিত মানে ফেন চকু পেলাইছে কি ক'ব নাই এইবিলাক অকল বিজেপি নহয় ৰে কংগ্ৰেছৰো চেষ্টা থাকিব বিজেপিৰো চেষ্টা থাকিব ইউপিপিলৰো চেষ্টা থাকিব সব দলে নিজৰ দলটো নিজৰ প্ৰাৰ্থীটো জিকাবৰ কাৰণে নিজাবগীয়াকৈ ষ্ট্ৰেটেজি ব্যৱহাৰ কৰে অকল গুমা নহয় সব সমষ্টিতে সবেই যেনেকৈ পাৰে নিজৰ প্ৰাৰ্থীটো জিকাবৰ কাৰণে এইটো চেষ্টা চলাবই অকল গুমাৰ কথা নহয় শ্ৰীৰামপুৰ আমিওতো গুমা সমষ্টিত আমাৰ দলটো কেনেকৈ জিকিব পাৰে তাৰ কাৰণে আমি ৰণকৌশল বনাই আছে শ্ৰীৰামপুৰতো আমি বনাই আছো সব দলে কয় ইতিমধ্যে দেখা গৈছে যে প্ৰমোদ বড়োৰ নিৰ্বাচনত বেছি দিন নাই নতুনকৈ এটা ভিজন ডকুমেণ্ট উলিয়াইছে এইটোতো কৈছোঁ মই প্ৰমোদ বড়োৰ যিমান ভিজন ডকুমেণ্ট বা কি এইবিলাক কমিশ্যন ডকুমেণ্টহে ক'ব লাগিব আমি কমিশ্যন লোৱা ডকুমেণ্ট এইবিলাক ভিজন কিবা বনাই পেলাই আৰু পইচা ওলাবহি পইচা ওলাই পেলাই খাব সেইটোহে প্ৰমোদ বড়ো 4.5 বছৰৰ বেছি পাৰ হৈ গ'ল আজিৰ দিনত যিমানে নকয় কিয় কোনো পাব্লিকে তাক বিশ্বাস নকৰে কোনো জাতিয়ে বিশ্বাস নকৰে তাক বিটিআৰ চুক্তিৰ বিষয়ে কি ক'ব কিমান দূৰ সফল হৈছে বিটিআৰ চুক্তিটো আজিৰ দিনত এটাও ইমপ্লিমেণ্ট হোৱা নাই সীমা বঢ়াব লাগিছিল বঢ়োৱা নাই 60টা সমষ্টি হ'ব লাগিছিল কৰিব পৰা নাই প্ৰমোদ বড়োৱে আৰু ঘৰে ঘৰে চাকৰি দিব লাগিছিল আৰু কিবা কিবি ইনষ্টিটিউশ্যন বনোৱাৰ কথা আছিল ভৈৰৱকুণ্ডত কিবা ইউনিভাৰ্চিটি আমাৰ চিৰাং জিলাত ৰৌমাৰীত কিবা ইউনিভাৰ্চিটি এনেকুৱা বহুত আছিল এটাও কৰিব পৰা নাই আৰু সি নোৱাৰে दिनै जा 8 जानुवारि 2025 मायथाइ बे गोदान बोसोरनि गिबि सप्तायावनो जों नलबारि जिल्लाया बेहाय जोंनि बर' मिडियामनि बर' बिजोंनि जोंनि बर' बिजोंखौ आसाम सरकार एबा भारत सरकारा जाबायदि नासयनाय नाख्रेबनाय बेखौ जोङो नोजोर बोनानै जाहाथे जोंनि बर' बिजोंखौ जोंनि बर' मिडियामखौ माबायदियै थांनानै थानो हागौ बे बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो नलबारि जिल्लाया जोंनि नलबारि जिल्लानि सिङावनो थानाय नैबे धमधमा ओनसोलाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंदो दा जोंनि नलबारि जिल्लायाल' मावदो बिदि नङा सारा आसाम नाङैनो जेसेबां
बर' ओनसोल दङ बा बर' फरायसा आफाद दङ मोनफ्रोमबो जिल्लानि बायदिसिना दाब दाब जायगायाव बेबायदि हाबाफारि लानाया सोलिगासिनो दङ दा जोंबो नलबारि जिल्लाया बेहाय जोंनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय मोनबा दखरा लोगोसे जोंनि नलबारि जिल्लानि सिङाव थानाय धमधमा दखरा बेहाय जोंहा मोननै पार्क दङ बिटिसि आरो नन बिटिसि बे मोननैबो पार्कनि बिबानगिरिजों लोगोसे जोङो नलबारि जिल्लानि गासै बिबानगिरिफोरा ज' जानानै जोङो बे खुद्रि सारनाय 3 घन्टा खुद्रिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंदों जाहाथे जोंनि बर' मिडियामा थांनानै थायो जोंनि बर' फिसाफोरा बर' बिजों फरायनानै गेदेर गोलाव जानो हायो मानो होनोब्ला 1993 मायथाइनिफ्रायनो जोंनि बर' मिडियामा बर' बिजोङा आसाम सरकारजों गनायथि मोनजानाय बे गनायथि मोनजानाय फरायसालिफोरखौ दा आसाम सरकारनि बायदिसिना गोरों गोरा बिथांमोना जाबायदि नाख्रेबदों नासयदों जायनि थाखाय एलपि फरायसालिफोराव सासे फोरोंगिरिया रिटायार जानायनि उनाव बेहाय बर' फोरोंगिरि हरालासिनो बेहाय एसामिस मिडियामनि फोरोंगिरि हरो आरो बेबायदिनो गोबां फरायसालिफोरा फोरोंगिरि गैया गोबां एलपि स्कुल फरायसालिफोरा सिंगेल टिचार सासेल' फोरोंगिरिजों सोलिगासिनो दङ बेबायदि बिथिंखौ जोङो नायनानै नुनो मोनदों जोंनि बर' मिडियामा माबायदि थांना थागोन जोंनि बर' फरायसाफोरा जुदि बर' फोरोंगिरि गैयाबा बेयाव माबायदि फरायगोन बे बिथिंखौ नायनानै जोङो बे खुद्रि सारनाय हाबाफारिखौ लादों एलपि स्कुलाव जुदि फरायसाफोरा गैयाबा एमइ स्कुलाव माबायदि एमइ स्कुला थांना थागोन बेबायदिनो एमइ स्कुला थैना थांनायनि उनाव हाइ स्कुलफोरा थैनो थांगासिनो दङ सारा आसाम नाङैनो बेबायदि गोबां फरायसालि थैनायखौ जों नुनो मोनदों जोंनि नलबारि जिल्लानि सिङावबो बेबायदिनो जाय बरखेत्रि आनसलिकआव नुनो मोनगोन बेहाय गोबां बर' मिडियामनि एलपि स्कुल एमइ स्कुल दङमोन दा आसाम सरकारनि नाख्रेबनायाव बे गासैबो एलपि स्कुल आरो एमइ स्कुलफोरा धंख जालांजोब्बाय बेहाय दा गंसेबो बर' मिडियामनि फरायसालि गैला बेबायदिनो जोंनि नलबारि जिल्लायाव गोबां हाई स्कुल दङ बे हाई स्कुलफोरावबो नांगौ बायदियै बिगियाननि गोनोखो आयदानि सानखान्थिनि फोरोंगिरि गैया बेबायदि लटं पटं फोरोंगिरि गैयालासेनो जोंनि फरायसालिफोरा सोलिगासिनो दङ बेबायदि सोलिबाय थायोब्ला जोंनि बर' फरायसाफोरनि इयुना मा जागोन जोंनि बर' फरायसाफोरा इयुन साननाया इयुन संसारा माबायदि जानांगोन बेबायदि बिथिंखौ नोजोर बोनानै जोङो आसाम सरकारखौ गले गले हांख्रायदों आसाम सरकारखौ गले गले खावलायदों जोंनो नांगौ बायदियै बिगियाननि फोरोंगिरि नांगौ जोंनो नांगौ बायदियै सानखान्थिनि फोरोंगिरि नांगौ जोंनो नांगौ बायदियै एलपि स्कुलफोराव बर' मिडियामनि फोरोंगिरि होनांगौ बेबायदि बिथिंजोंनो जोङो खामानि मावगासिनो दङ आरो दिनैनि हाबाफारि जा 3 घन्टा खुद्रिनाय हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो मावफुंगासिनो दङ जोंनि गुबै थांखिया जाबाय जोंनो बर' मिडियामनि जोंनो थोजासे फोरोंगिरि नांगौ जोंनि ओनसोलाव थानाय गोबां सिंगेल टिचारनि फरायसालिफोराव जोंनो नांगौ बायदियै फोरोंगिरि होनांगौ आरो जा निल टिचार बे फोरोंगिरि गैयै फरायसालिफोराव जोंनो नांगौ बायदियै फोरोंगिरि थिसननांगौ लोगोसेनो जेन जोंनि बर' हारिया बर' माहारिया थांनानै थानो हानाय बायदियै जोंनि राव थुनलाइया थांना थानाय बायदियै जोंनि बर' मिडियामा थांना थानांगौ बे बिथिङैनो जोङो दिनैनि बे हाबाफारिखौ खुद्रिनाय हाबाफारिखौ लानानै सोलिगासिनो दङ नैबे भेन्सार स्कुल प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथिङाव नाय आसाम सरकारजों गोबां खेब रायलायबाय बिथांमोना रायलायनायनि मुङाव रायलायो सावरायलायनायनि मुङाव सावरायलायो नाथाय दिनैसिम जोंनि बिटिआरनि सिङाव आरो बिटिआरनि बायजोआव गोबां भेन्सार फरायसालिफोर दङ बे फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि बिथिङाव जोङो दासिमबो सरकारखौ गोसो होनायखौ नुनो मोनाखै जोङो गोबां सम रायलायनायखौ नुनो मोनदों बिथांमोना गोबां सम रायलायदों नाथाय बिथांमोना रायलायनाय बा सावरायनायनि मुङाव सावरायनायखौ खालामबाय थादों नाथाय दिनैसिम बे भेन्सार फरायसालिफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि जा खामानि मावनांगौ बे खामानि मावनायखौ जोङो नुनो मोनाखै थारैनो बेखौ जोङो मोनसे बर' हारिनि बर' राव थुनलाइखौ फोजोबस्रांनायनि मोनसे जोङो षड़यन्त्र होननानै साननो नांगोन मानो होनोब्ला नाय जोङो एलपि स्कुलाव जुदि जोंनिया सासे फोरोंगिरिया रिटायार जाना थांनायनि उनाव बेयाव नुनो मोनो गुबुन नन बर' टिचारखौ बेहाय एपइन्टमेन्ट होनाय जायो बे बिथिङाव जोङो नुनो मोनदों बेहाय सासे नन बड' फोरोंगिरिया माबायदि सासे बर' फरायसाखौ मोजाङै गोग्गो बर' बिजोंनि सोलोंथाइ होनो बेबायदि बिथिङावनो जोंनि फरायसालिफोरा एलपि स्कुला दुरबल जालांगासिनो दङ बेबायदि एलपि स्कुला दुरबल जानानै जोंना एमइ स्कुला दुरबल जादों एमइ स्कुला दुरबल जायोबा जोंनि हाइ स्कुल लेभेला दुरबल जालांनाय बे बिथिंखौ जोङो नोजोर बोनानै जोङो आसाम सरकारखौ बुंनो हायो जोंनि मिडियामखौ जेरैखि जाया धंख खालामनाय षड़यन्त्र खालामदों होननानै जों बेखौ थारलायैनो बुंनो हायो दा दिनै जा जोङो खुद्रिनाय हाबाफारि लादों बे खुद्रिनाय हाबाफारिनि गेजेरजों जुदि आसाम सरकारा
सावरायलायनायनि गेजेरजों जुदि मोजां जुदि थांखियाव फैयाबा जोङो दिनै 3 घन्टाल'सो जोङो खुद्रिनाय हाबाफारि लादो बेनिख्रुइ जोङो बांसिन गोख्रोंनिख्रुइ गोख्रों आन्दालन खालामगोन होननानै जोङो खोथा होदों जों बेनिख्रुइ गोख्रोंसिन आन्दालन खालामनाय जागोन